खुलुमबाय लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनै नुजाफैनो मोनदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों आं दिनै मानोना थांनाय हप्तासेया आंहा सानाव डिउटिमोन नालाय आं नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोनो हायासै मानोना आङो सानफ्रोमबो फुंनि 8:30 आव थांनानै हरनि 8:30 8 o'clock जाबाय थादो फैनायाव मानोना मासनि लास्ट टाइम आरो बिनि थाखायनो कम्पानिफोरा बयहाबो मोनसे शिड्यूल थायो जे मासाव एसेबां माने प्रडाक्टफोरखौ बानायनांगोन आरो बिनि थाखायनो এই मासनि लास्टआव एसे बिदिनो भिर जायो खामानिनि बिनि थाखाय आङो फैनायाव एसे गोबाव जाबाय थादोंमोन आरो नोंथांमोननि थाखाय भिडिअबो लाबोनो हायासै थेवबो आं दिनै नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लाबोबाय मानोना दिनै रबिबार आरो लोगोसे गाबोननिफ्राय आंहा डिउटिया हरावसो आरो नोंथांमोना बे सप्तायाव सानफ्रोमबो आंनि भिडिअखौ नुनो मोनदों थौदो दिनै मोनसे खोब मोजां टपिक्स लानानै बे भिडिअखौ आं लाबोदों जोङो सुबुं माहारिया जेब्लाबो जेसेबां रां रुफा जा जेसेबां धन सम्पत्ति जा थेवबो बे गोसोआ जेब्लाबो अहाया बे गोसोनो नांबायानो थागोन आरो जोंनि जि गोसोनि लुगैनाय जेरै दिनै आइफन दङबा आरो आइफननि मोनसे मोजां आरोबाव मबाइल ओंखारबावदोबा बिनिख्रुइबो बिखौ नांगौ कारनि जेसेबां टप मडेलनि कार दोङो जोंनो हागोबाथाय बै कारखौ नांगौ जोङो हारसिङै प्राइभेट फ्लाइट गंसे जोङो लानो लुगैगोन जेसेबां राङा बारायलांबाय थागोन जोंनि लुगैनायाबो एसेबांनो बारायलांबाय थागोन नोंथांमोना साननानै मोनदोंना जे जोङो जेसेबां दामनि कार गंसे बायबाबो नोंथांनि थाखाय खुनु स्पेसियेल लामा गैया नोंथाङा बै लामाखैनो बै कारखौ लांनांगोन लोगोसे नोंथांमोना बेखौबो गोसोआव लाखिनाया मोजां जोङो फ्लाइटआव जेसेबां दामनि जेसेबां VIP नोंथाङा टिकेट दान नोंथाङा बै फ्लाइटआ गंसेल' जागोन नोंथांनि थाखाय सेपारेटै फ्लाइट जाया आरो बै फ्लाइटआ जुदि माबा मोनसे कारनाव एक्सिडेन्ट जानो गोनांबा नोंथाङाबो बासायनो हानाय नङा आरो बे गासै बाथ्राखौ आं नोंथांमोननि थाखाय दिनै मानो लाबोदों एलन मास्कखौ नोंथांमोना गासिबो मिथिगौ आरो बे मानसिखौ मिथियाबा आरो दुनियायाव थांना थानाया जेबो लाब गैया मानोना बेखौ मिथियै बे दुनियायाव रावबो सुबुंफोर गैयैबायदिनो मानोना बियो जोंनि बुहुमनि बयनिख्रुइ थाखा गोनां मानसि दा सान्दै आरो बिनि मुङा जाबाय एलन मास्क बिथांनाव बेसेबां थाखा दोङो बिथाङा निजेनो बुंनो हायबाय मोनसे इन्टारभिउआव बिथाङा बुंदो जे इन्टारभिउआव बिथांनाव सोंनाय जायोमोन जे गोबां दाबायदिनि सेंग्रा सिख्लाफोरा नोंथांनि बायदि बिजनेसमेन नोंथांनि बायदि थाखा गोनां जानो लुबैयो नाथाय बे बाथ्रायाव बिथाङा मिनिनानै बुङो जे आंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय आं बुङो जे आङो रावखौबो आंनि बायसा जाथो होननानै लुबैया मानसिनाव मोनसे लिमिटेड इनकाम थानांगो लिमिटेड रां थानांगो आरो बै मानसिनाव लिमिटेड मोनसे खामानिनि सम थानांगो सम थाबा बिहा मा जिबना बहुत इजि जालाङो जोबोद एन्जयमेन्ट जालाङो माबोरै नोंथाङा जेब्लानो जेखौ लुबैयो बेखौनो बायनो हागोन ना अब्ला नोंथांनि गोसोआव गोबां अहंकार हाबो आरो गोबां पावार थानायखाय बे रावखौबो गियै जायो मानोना नोंथांनाव थाखानि आंखाल गैया गाबोन नोंथाङा आर्मि CRP बाउन्डारियाव लगायजोबना गार्ड होनानै दोननो हागोन आरो बिनि थाखाय बिहा गिनो गोनां जेबो थाया नाथाय जुदि नोंथाङा लिमिटेड हमना ला नोंथाङा दा BMW कार गंसे बायनो नोंथांनाव थाखा दोङो खिन्थु नोंथाङा उननिखौबो साननांगोन सिगांनिखौबो साननांगोन जे BMW कारखौ बायनानै आं मा खालामो आंहा मा दरखार BMW कारखौ बेफोरबायदि आरो बेफोरबायदिबाथाय नोंथाङा मा समबो मोनो गोबां नोंहा हयथ' माबा मोनसे साख्रि मावो माबा मोनसे जब मावो आरो बै जबाव नोंथाङा समबो मोनो
गतिके नोंथांमोना सिम्पली मिथिनाया मोजां जेसेबां धोनि मानसि दोङो जेसेबां थाखा गोनां सुबुंफोर दोङो बिथांमोना रावहाबो न'खराव एसेबां सुख शान्ति गैया नामोना साननैसो सिगां अमिताभ बच्चननि बिहामजो ऐश्वर्या राय बै अभिषेक बच्चननि हिन्जाव नोंथांमोना गासिबो मिथिगो नाय माबायदि बै ऐश्वर्या रायआ अभिषेक बच्चनखौ गारनानै थाङो आरो बे गारनानै थांनाया बेफोरबायदि धोनि मानसिनि बिहामजो फिसाजो फिसालाफोरा एसे एसे बाथ्रायावनो नांलाय खमलाय जायो मानोना बिसा थाखा फैसानि आंखाल गैया नों थां आं आरो सासे लाबोगोन बेफोरबायदि बिसोरो रावखौबो माने केयार खालामा रावबो रावखौबो आरो बै केयार खालामनायनि जि अहंकार बै अहंकारानो बिसोरखौ बिदि खालामो नाथाय जोंफोरा एसे गोरिब मानसिफोरा हौवाया माबाफोर जादों नायगोन हिन्जावा माबाफोर जादोंबा हौवाया नायगोन नाथाय बिसोरना बिदि नङा सब साकर दोङो खामानि मावग्रा दोङो बिसोरसो बै हिन्जावा माबाफोर जादोंबा बै हिन्जावखौ नायगोन हौवाया माबाफोर जादोंबा हौवाया नायगोन बेफोरबायदि बिनि थाखाय बारा थाखा फैसा गोनाङाबो इमान माने सुख शान्ति मानसिखौ लाबोना होनो हाया आरो बै एलन मास्कनिनो सासेल' फिसाजोआ मास मोननैसो सिगां कर्टआव बिथाङा माने कर्टनिफ्राय आदेश बिदो जे गावनि बिफाजों जाहाथे जेबो सोमोन्दो गैया अब्ला नाय निजेनि फिसाजो सासे इमान करर बिलियन बिलियन रां बैनि फिसाजोआबो बिजों माने थानो लुगैया ओरैबायदि मानसि आरो बे भिडिअखौ बानायनाय अर्थआनो इनो बारा थाखा फैसानि उन गिदिंनाया बा गिदिंनानै निजेनि समफोरखौ बारा नस्थ' खालामना लाब गैया जि मोनदों बिखौनो एसे जानानै एसे सेभ खालामनो नाजा आरो एसे एसे सेभ खालामनाय राङानो मोनसे समाव गोबां रां जाहैयो नाथाय जोङो बे सेभ खालामनायखौसो सिखायग्रोनांगौ जोङो 500 मोनदोंबाथाय दिनै जुदि जोङो 500 रां मोनदो बै 500नि माबोरै 200 खरसा खालामनानै 300 जमा दोननांगो बेखौसो जोङो नाजानांगो गोदोनो नोंथांमोना मिथिगो जे जोंनि कारेन्ट बिला बेसेबां फैयोमोन गोदो कारेन्ट बिला बेसेबां फैयोमोन नोंथांमोना खोन्थानाय 60-50 बिदि कारेन्ट बिल फैयोमोन आरो बै समाव मा बाल्बमोन दा बायदिनि एलईडी बाल्बबो नङा नाथाय दा जोङो 10 वाट 15 वाट 20 वाट नाथाय दा आरो बिला बांसिनसो माबोरै 200-300 बिल फैयो जोङो बाल्बनि पावारखौनो खमायनानै होबाय थेवबो इमान बुरजा बिल फैयो बेफोर गोबां किसुमान खोन्था जोङो जेरैनो डेभेलप जाहोलांदो एसेनो जोङो आजिखालि गथ'फोरनि थाखाय सम दिहुननो हाया किसुमान बुस्थुफोरखौ जोङो माने नांगौनि सायाव नांगौ कुनु लिमिट गैया जोंनि गोसोआ आरो बै गोसोखौ हमथाना लाखिनाया दाबायदियाव जोबोद गोनांथि जानानै फैदो मानोना बे जोंनि गोसोखौ लाखिनो हायैनि थाखायनो दिनै जोङो किसुमान गाज्रि खामानियाव आखाइ होनो गोनां जादों किसुमान माने गोरिब सुबुंफोरनिफ्राय थाखा जानाय गोबां अफिसारफोर दोङो गोबां अफिसाव खामानि मावग्रा सुबुंफोर दोङो जायहा दरमाहायानो जाजोबनो हाया बे आरो गोरिब मानसिफोरनिफ्राय थाखाफोरखौ लुथिनानै आरोबाव बेंकआव माबोरै जमायनानै दोननांगो बैफोरखौ खामानिखौ मावो गतिके रायजोफोर दिनै आङो नोंथांमोननो जि टपिक्सआव भिडिअखौ लाबोदो बे टपिक्सखौ जायफोरा बुजिनानै मोनदों नोंथांमोना बुजिना मोनखादों आरो गोबां हयथ' क'क्राझार साइडनि जि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनदो बिथांमोना एसे आंनि रायज्लायनायखौ बुजिनो मोननो नागिरा मानोना आङो गेजेर ससेनि आरो बै गेजेर ससेनि जि बर' लेंगुवेज जोङो रायज्लायो एसे बेफोरबायदिनो रायज्लायो आरो बिनि थाखाय बै क'क्राझार साइडनि बा जों अदालगुरि साइडनि बिथांमोना गाज्रि कमेन्ट्स हरो जे मा रायज्लायदों मा मादो जों एखौनो बुजिनानै मोनाखै
नाथाय बै गेजेर ससेनि जायफोरा नायो बिथांमोना मोजाङैनो बुजिना मोनो आं बुंनायखौ आरो बिथांमोना बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय थानो थाखायबो आंखौ खावलायहरो जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।